नारें हानदोंमोन हौवाफोर गाखोलाय जों गामियाव हिनजावसो गाखोयो दंफां हौवाफोर गाखोनोबा गाखोनानै होआबा ने हिनजावफोर गाखोनानै जायाबा उनफाय गैया ने ओइ आंनो नांगोन खर'आव नारें जानोसैलाय सामफ्रामबो नारें जानो जाबाय नै थाइसे बोरमाया खमलायानो गैयामोन माबायानो गैया आरोबा फिथाइयानो जाबायसै नै गोजो ओइ थाथोंसै ने गोजालालै बोरमा जानायसो लाइब्रेरि लाबोखाबाय नांथानथाबाव आयु फानलु थाइसे लाबोदों दुन्दिया लाबोखा बे थाइसे थोआ सिब्रुआ थाइसे थोआ नै बोरमा थाइसे हरखादों बाला जाजागोनदां बे नङा दस्रासोमोन थाइनैखौ लांफालायबाय फोथार बारियाव बिदि ज' जाबा बिराद इन्टारेस्ट नाङो खहाबसोगारोना ज' जानो फोथार गेजेराव जाखादों जोङो सान्दुं स्रो स्रोजों सोरबा लेमदों सोरबा जिन्दों सोरबा बिदिनो माबा माबि खालामदों सुवा नाङा नों दांलायनाङा ओइ बोरमा इदि होनखुनाय दुन्दिया माबायथा ओंखायनो लेथ्राथार बानलु सामब्रामथ' गैया दुन्दिया आरि लगायना लाखाजोब्बाय नै लगायनोसै जानोसै बेखौ जानानैनो गगा मोननायसो जाबावदो अयथासार गगा मोनखानायसो जाबाय अबे खेबगोन बियो जाबाय आया नोंहाबो बाव आरोबाव जागोनदां नायदों फरायाखैनो ओरै सिदा सोबनानै थुनानै ओरैनो एसे थांखानाय नङा बारा थाइसेल'सो ना थाइसेल' आलौगोन दै हरलाबायदो